खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सोरजिदा क्रिएटिभिटि चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटुब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। बिटिआर ओनसोलनि आक्रासुवा सेनं क'क्राझार लकसभा बियाबाव एनडिएनि बिजान्थि जयन्त बसुमतारीखौनो मदद होगोन होननानै बिथांमोनहा मैया खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि आथिखालाव बिटिआर ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन राजखान्थि आफाद आरो राजखान्थि आफाद नङै बिथांमोनहाबो दायो गावबा गाव राजखान्थि दोलोफोरखौ सायख'नानै लानानै फैबाय थानाय 2024 मायथाइयाव जानो गोनां लकसभा बिसायख'थिनि थाखाय बिजाथि फोसावनायाव बिथांमोनहा भट होगोनखौ बुंथिनानै होबाय थानाय बायदिनो मैयाबो बिटिआर ओनसोलनि आक्रासु बिथांमोनहाबो मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों थारैनो बुंथिनानै होनाय जादोंदि फैबाय थानाय 2024 मायथाइयाव जानो गोनां थामथि खोलोबनि सेनं क'क्राझार लकसभा बियाबाव एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारीखौनो हेफाजाब होगोन होननानै बिथांमोनहा खौरांगिरि मेलनि गेजेरजों रोखायै बुंथिनानै होयो। लोगोसेनो बिथांमोनहा बुंथिनानै होबावनाय बायदिब्ला थारैनो थांनाय नैथि खोलोब आरो सेथि खोलोबावबो बिथांमोनहा दरं उदालगुरियावबो थारैनो एनडिएनि बिजाथि अदेबानि बिजेपिनि बिजाथि बिथांमोनखौनो हेफाजाब होखादोंमोन होननानैबो बुंथिनानै होबावदों। खार'ना जाबाय फैबाय थानाय समाव बिटिआर ओनसोलनि आक्रासुनि दाबिफोरखौ बिजेपि आरो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांमोनहाबो जाफुंहोगोन होननानै खोथा होनाय बायदियैनो बे थांखिखौ लादों होननानै बिथांमोनहा खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बुंथिनानै होदों। थांनाय 2020 मायथाइयावनो बिपिएफनि नांगोलाव ट्रेक्टरा गाखोखादों आरो फैबाय थानाय समाव नांगोलनि सिनखौ लानानै रावबो राजखान्थि गेलेनो ओंखारबोनाय नंलिया। नंगौ, बे बाथ्राखौ बुंथिनानै होदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला देग्लाय 2024 मायथाइनि लकसभा बिसायख'थिया आसामाव सेथि नैथि खोलोब जाखांनायनि उनाव दायो थामथि खोलोब जानो थांगासिनो दङ, जेराव क'क्राझार लकसभा बियाबनिनो जानानै एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथांनि जानानै इउपिपिएल राजखान्थि दोलोआबो गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरबायदिनो बिसायख'थि फोसावदिंनाय हाबाफारिखौ मैखोमै खालामबाय थानायखौ नुनो मोननाय थानाय जादों। बेबायदिनो मैयाबो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा धिरबिलाव जानाय मोनसे बिसायख'थि फोसावदिं हाबाफारियाव बाहागो लानानै बिथाङा बे बाथ्राखौ बुंथिनानै होदों, जेराव बिपिएफ राजखान्थि दोलोआ दायो 17 बोसोराव बावखुंग्रि बियाबनि सिङाव जेबो रायजो राजाफोरनि थाखाय जौगाखांनाय खामानि मावाखै। जायखौ नोजोर बोनानैनो खौरांगिरिफोरनि सोंनायाव बिथाङा बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो बिपिएफ राजखान्थि दोलोनि नांगालनि सावगारिखौ थांनाय 2020 मायथाइयावनो गाखोनानै दोनखादों ट्रेक्टरा। दायो आरो फैबाय थानाय समाव बिपिएफ राजखान्थि दोलोनि जानानै रावबो बिसायख'थि गेलेनो ओंखारबोनाय नंला होननानैबो बुंथिनानै होबावदों। अमर सिंह ब्रह्म बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफाद बायदि माहारियारि आफादफोरखौ बायदिसिना रावजों सोंखारिबाय थानाया थिग नङा। बिथाङा सासे राजखान्थियारि एजेन्ट बायदि खामानि मावगासिनो दङ, नाथाय बिथाङा खामानि मावनोबा राजखान्थियाव थोंजोङै थानानै खामानि मावथों आरो मावाब्ला थारैनो बेबायदि माहारियारि आफादफोरखौ बायदिसिना रावफोरजों सोंखारिबाय थानाया थिग नङा आरो बेखौ रावबो रायजो राजाफ्रानो निस्सय गनायनानै लानो हानाय नङा। नंगौ, बेबायदि बाथ्राफोरखौ बुंथिनानै होदों मैया मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां सोलोंथाइ नेहाथारि डक्टर सोमावसार बसुमतारी बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला अमर सिंह बिथाङा गोबाव समनिफ्रायनो बेबायदि दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफाद अदेबानि माहारियारि आफादफोरखौ गोबां बायदिसिना रावजों सोंखारिबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। थिग बेबायदिनो दाखालि बावैसो आरोबाव दुलाराय बर' फरायसा आफादखौ बिथां अमर सिंह ब्रह्मआ मोनसे रावजों सोंखारिनाय जादोंमोन, जेराव बिथाङा बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो आथिखालाव गभ मडेल कलेजफोराव अदेबानि बाक्सा गभ मडेल कलेजाव बर' आयदा गैया होननानै बुंदों। बेनि अनगायैबो दुलाराय बर' फरायसा आफादा बेनि सायाव जेबो खामानि मावाखै अदेबानि राजखान्थियावल' खामानि मावगासिनो दं होननानै बुंथिनानै होदोंमोन। नंगौ, बे बाथ्रानिनो फिनजाथाय होनानै मैया दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे खौरां बिजोंनि गेजेरजों बे बाथ्राखौ फिननाय होनाय रावैनो बुंनायखौ नुनो मोननाय जादों, जेराव बे खौरांगिरि मेलाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारी बिथाङा खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बे बाथ्राखौनो बुंथिनानै होदों दि अमर सिंह ब्रह्म बिथाङा थारैनो जेबो
इनफरमेसन अदेबानि बेबायदि फोरमान गैयालाबानो बाथ्राखौ बुंदों। मानोना दुलाराय बर' फरायसा आफादा गोबाव समनिफ्रायनो बे खामानिखौ मावगासिनो दंखायो। नाथाय अमरसिं ब्रह्मआ बेनि बाथ्राखौ जेबो मिथिया। दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय आगस्ट 2023 मायथाइयावनो बेनि थाखाय आसामनि सोलोंथाइ मन्थ्रिजों लोगोसे आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोनजों अलरेडि सावरायखांबाय। नाथाय बिथाङाथ' बुंदों बाक्सा जिल्लानि मडेल गभ कलेजल'। नाथाय बेयाव बाक्सा जिल्लाल' नङा, अदेबानि मोननै मडेल कलेजनिबो बाथ्रा दंबावो। थारैनो बेफोरबायदि बाथ्रा बुंनायनिफ्राय अमरसिं ब्रह्मआ गोजानाव थानांगौ होननानैबो बिथांमोना खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बुंथिनानै होदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बासुगाव सोहोरनि साखाथियाव मैया माखासे LED बमा बोखांनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला एबा चिरां जिल्लानि SP प्रसेनजित बरा बिथाङा खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो बे LED बमाखौ गुबैयै बोखांनो मोननाय जादों माखासे रां दाबिग्रा एबा सानै बारग' KLOनि सोद्रोमा बिथांमोननिफ्राय। थारैनो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बे बाथ्राया गोसारबाय थागासिनो दंमोन जे चिरां जिल्लानि सिङाव थानाय गुबुन गुबुन जायगाफोराव थारैनो माखासे सुबुंफोरा गुबुन गुबुन सुबुंफोरनिफ्राय अदेबानि बिजनेसमेन आरो गुबुन गुबुन बेबायदि प्रफेसनेल सुबुंफोरनिफ्राय माखासे रां दाबिगासिनो दंमोन। जाय रां दाबिनायखौ मिथिनानै गुबुन गुबुन सोद्रोमाफोरजों लोब्बा लाखिनांगौखौ नोजोर बोनानै बिथांमोनहा थारैनो KLOनि बारग' सोद्रोमाफोरजों लोगो लादोंमोन। जेराव मैया चिरां जिल्लानि SP बिथाङा बुंथिनानै होनाय बायदिब्ला लिंकमेनजों लोगोसे सानै KLOनि बारग' सोद्रोमाफोरखौबो हमनो मोननाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। जेराव बिथाङा बुंथिनानै होनाय बायदिब्ला बारग' KLOनि सोद्रोमाफोरा सासेनि मुङा रबिन बर्मन आरो गुबुन सासेनि मुङा उत्पल राय होननानै खौरां बिजोंनि गेजेरजों बुंथिनानै होदों। लोगोसेनो बिथांमोनहा गावसिनि रां दाबिनायफोरखौ मोननो थांखिजोंनो अदेबानि गुबुन गुबुन जायगायाव बेबायदि बमा बेरफुहोनानै गावसिनि मोननो गोनां रांफोरखौ मोननांगौनि थांखिजोंनो बेबायदि LED बमाफोरखौ फबनानै दोनदों होननानैबो बिथाङा बुंथिनानै होनायखौ जादों। लोगोसे लिंकमेनखौ गुबैयै आथिखालाव नायबिजिरनाय खामानिया सोलिगासिनो दं होननानैबो बिथाङा बुंथिनानै होबावदों। हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF राजखान्थि दोलोआ दायो रायजो राजाफोरनि गेजेराव डिभाइड एन्ड रुल खालामनो सानदों। अदेबानि गावजों गावनि गेजेराव गावस्रालायहोनाय, धोरोमारिनि गेजेराव गावस्रालायहोनाय आरो गुबुन मोनसे जाथिया गुबुन मोनसे जाथिफोरजों गावस्रालायहोनाय। लोगोसेनो हाग्रामा महिलारिया दायो रायजो राजाफोरखौ जेबो मिन्थिया दिनैनि लाइमोना बबेजों थांगोन, रायजो राजाफोरा बबेजों थांगोन बेखौ जेबो नायालाबानो बिथाङा दायो गाव बोरै पावाराव फैफिनगोन बे बाथ्राखौल' सानगासिनो दं होनना बुंथिनानै होदों। नंगौ, बे बाथ्राखौ बुंथिनानै होदों मैया UPPL लाइमोन गांखंनि सासे नेहाथारि दुलाराय बसुमतारी बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला मैया बड'लेण्ड बुब्लि स्टुडिअ'आव सावरायनाय समाव बिथाङा बे बाथ्राफोरखौ बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। जेराव बुंथिनानै होनाय बायदिब्ला BPF राजखान्थि दोलोआ दायो जेबो मोनफ्रोमबो बेबायदि थांखि गैया। अदेबानि बिथांमोनहा गावसोरखौ माब्रै पावाराव फैफिननो हायो बेखौल' लानानै बिथांमोनहा राजनिति खालामदों। थामहिनबा रायजो राजाफोरा इयुनाव मा जागोन, लाइमोनफोरा इयुनाव मा जागोन आरो गुबुन गुबुन सुबुंफोरा इयुनाव मा जागोन बेफोरनि बाथ्रा बिथांमोनहा जेबो सानाखै। अदेबानि गावसोर पावाराव फैफिननायखौल' लानानै बिसोरो सावरायगासिनो दं। नाथाय BPF राजखान्थि दोलोआ दायो गोदोनाय नावसो, बेयाव रावबो गाखोला। ओंखायनो जायफोरा दायो BPF राजखान्थि दोलोआव दं बिथांमोनहाबो दायो गुबुन गुबुन राजखान्थि दोलोआव थांनानै गावबा गावनि राजनैतिक दोलो आरो गावबा गावनि हारि माहारिफोरखौ बासायनो हायो होननानैबो बिथाङा बुंथिनानै होनायखौबो नुनो मोनबावदों।